Hello everyone, good morning all, happy new year to all 2022 नैबे 2021 to दायो गोदान बोसोर 2022 खौ आंनि अननाय आरो सिबिनाय बयनिसिमबो नैबे गोदान बोसोरखौ जाहाथे मोजाङै बारहोहरो आं बेखौनो खावलायहरबाय जाहाथे मोजां पिकनिक जानानै मोजां नैबे देग्लायनि गोदान बोसोरखौ जाहाथे मोजां बारहोहरो स' आसा खालामो आं बेयाव लिभ फैनायनि खारना बेनोदि आंनि दायो मोनासि आंनि ब्लग फैगासिनो स' नेनानै थाबाय थाबानो जाबाय एसे माने जार्नि ब्लग खालामनो नागिरदों दिनै माने हेपि निउ इयारनि जानुवारिनि 1 तारिखनि माने एसे जार्नि खालामनो नागिरदों स' आसा खालामो भिडिअखौ नेनानै थागोन होननानै स' बेखिनिखौनो आं बुंनाय थाबाय हेपि निउ इयार आरो खेबसेबाव हेपि निउ इयार टु अल 2022 थेंक इउ so much गुड लाक एभ्रिवान गुड लाकि स' बेखिनियानो आरो आं बुंनाय बाथ्राया गोजोन्थों गोजोननाय थाबाय थेंक इउ